Hello guys, जों दाहाय आब'मोननिफ्राय ओंखारबोबाय आरोना नै जों थमथमाव दङ जों दाहाय ओंखारबोबाय माने जों दाहाय थांगोन जुनाय ना जुनाय थांगासिनो जों दाहाय ट्रेन गाखोगोन दाहाय ट्रेन स्टेसनाव थांगासिनो बे जाबाय बङाइ नैबे जाबाय मा सिमेन्टसापुरिनि सक बियो नै टाउन ओरैबायदि गोदोर जागासिनो नामायाबो Four line Bandung. Four line बानायगासिनो बे जाबाय Ready na ini kami. ओमफ्राय जों बेहाय ओंखारनोसै बेहाय ओंखारनोसै आरो जोंना जों ओंखारबाय दाहाय गाइस जों ओंखारबाय दाहाय थांनानै दा जों थांसिगोन आरोना बास ना जाबाय बेसे लादो 20 लादो 40 थाखा थेंक इउ Wah, kadang 60 taga 60 60 थाखा लाबाय जों साथामजों 60 जाहै फैदों ओइजों थाबाय नै जों ट्रेन स्टेसनाव दंफायो ट्रेन स्टेसनाव दंफैयो सिमेन्टसापुरि जों दाहाय जुनाय थांगोन जों थांगोन ट्रेना सफैबाय माने नै फैगासिनो आरोना ट्रेना औ बासानो ट्रेन नङा बेयो बास जों दाहाय गाखोगोन आरोना नायदो मानसिफ्रा स्टेसनाव जमा जाना दङ नै थांगासिनो ट्रेन बेस अके ट्रेनाव गाखोबाय जों गाखोबाय ना itu dari माबासिम थांखागोन रेजिस्ट्रियाव लाखिनाय नङा जों थांबाय आरोना दा गाइस जों थांबाय सानफ्रानो हमनाय जों हाजोबा आयौ नै बिजाया बाहाय लाखा थांगासिनो जों दा थांगासिनो रा नै नोंसोर थाथ'दे आं गिदिं एसे मोनहैगोन जों दा माहाय मोनहैगोन जोंना जेरावबो लाखिया जेरावबो लाखिखाया दा जुनाय मोनहैगोन जों जुनाय आमि जुनाय डाइरेक्ट लाइमुथि मोनफैबाय लाइमुथि मोनफैबाय आरोना लाइमुथि ओंखारदों मानसिफ्रा जानांदों जों दाहाय लाइमुथि मोनफैबाय लाइमुथि आरो मोनसे लास्ट स्टेसन दङ जुनाय मोननो जों yes जुनाय थांगासिनो जुनायनिफ्राय आरो सासे दिनै नायफैगोन जुनायाव सासे नायगोन आं दिनै गदाय नायगोन गदाय मोनबाथ' आंहा नोंनि हिनजाव लाखागोन जाय आंनि भिडिअखौ नायो जुनायनि मानसि सिदा मोजां सासे कमेन्ट हरबानो जाबाय फैयोबा कमेन्ट होबानो जाबाय आरोना आंबो आं लांफाखागोन बास नों फरायलादो आं नोंनि हिनजावखौ गिबि महरै लागोन सानैखौ लाहैगोन आं जाया बिदि खस्थ' होआ बापरे गिदिंदों ना बापरे जुनाय स्टेसनाव फार्स्ट टाइम लै नङाथ' बियो नङा जुनाय स्टेसन नङा ओइ मोनसे गल होमबाबो मोजां नुदों ना मुसुं सेलेक्ट जों सफैबाय माने मानसिफ्रा नायदो जों लास्ट ओंखारदों नालाय बेनिखायनो जोंनि उनाव मानसि गैया आवगायाव सब मानसि गोजा नै ट्रेन गंसेबाय जों थांगोन आरो मुरखं सेलेक्ट बेखौनो होनो जुनाय ना माथो मा जाखो बे मुरखं सेलेक्ट नङालाय माथो चलो आपने की वीडियो बनाया मैंने यूट्यूब पर चैनल है नहीं जोंना आदाजों फट' लादों
प्रब्लेम गाइस जों जुनाय मोनफैबाय जुनायबो होनो आरोना बेखौनो एकदम नायनो हागोन नै भिउखौ माने जों गाइस मोनफैबाय जुनाय ओंखारगासिनो आरोना जों ओंखारगासिनो बेनो आरो जोंनि जायगा दस ओंखारगासिनो दखानाव बायगासिनो आरोना जों दखानाव बायगासिनो जों स्टार्ट बरिये जोंखौ लांनो फैगासिनो आरोना लोगो लांनो फैगासिनो जोंखौ औवाखौ खाना पड़ेगा पीना पड़ेगा दे जल्दी लोंदो एसे लोंदोब्रा स्टिं लोंग्रो नों सार लाबो थेंक इउ सारा जोंना डेन्जार लोंलै नै माने बियाया फट' लाजादों नाय दे बा दे टाक दे बियाय दे लाना हो मोजां ना मानो स्टाइल लादोंना ओइ जों थांगासिनो नै दरानि न'आव थांगासिनो हनै थांसिगोन जोङो नायनांगोन दरानि नायदो आरो बोरैबा बेयावबो बिदिखौ स्किप खालामनाङा फुल नाय माजायानो बेलेग आलदा खाथिनिया मोनफैबाय गाइस हाय दरानि न'आव मोनफैबायना दरासो आरोना मोनफैबायना मोजां सफैबायबा फैथै फुंनि चलो Let's go होनलायबावनांगौ लेट्स गो खैनाया बिन्दा आंखौ लालां खुलुम दे खैनाया बिन्दा मा होनदों बिबार माला सुदों ना हिन्जाव गोदान हौवा गोदाननि आदसा हौवा गोदान हिन्जाव गोदाननि माला बानायदों माने सौदावलायबाय हिन्जाव गोदानजों सौदावबाय बेलेग गामिनि सिख्लाफोरजों सौदावबानो जायो गाइस नै दरा गोदाना देलायगासिनो जाय हेल्प खालामगासिनो जोंबो नै दरा गोदान बेयो मिथा माने नै बिसिना मा होनोथाय हौवा गोदान हौवा गोदान आरो खासिखौ मिथा थाफागाला बारलाम्फा हौवा गोदान जाबाय नालाय जोंना बिदिखौ होनो सुखे सुखे मिथा खला नै गुटखा साजायगासिनो हिन्जाव गोदाननि Halo. साजुनि जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय निदान आफोद खैफोद आरो खनसे खुलुमो Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ